बर' सावथुननि जोंनि जारिमिना बारा गोलावनि नंथारा, जोबोद खम। एसामिसफोरा जेब्ला सावथुन दिहुनजेनदोंमोन आसामाव, बिनि 50 बोसोर उनावसो बर'फोरा सावथुन दिहुनदोंमन। बिथांमोननि गिबि सावथुना जादोंमोन जयमती 1935। 1935 मायथाइयाव बिथांमोना फार्स्ट ज्योतिप्रसाद आगरवालानि दैदेननायाव बिथाङा फार्स्ट माने आसामाव जयमती फिल्म दिहुनदोंमोन। बिनि 50 बोसोर उनावसो 86आव जोंहा जोंदाव बड'सानि दिथा होनायाव डाइरेक्सन होनायाव आलायारन सावथुना रिलिज जादोंमोन आबुं सावथुन हिसाबै। बिनि सिगां दायना होननाय मोनसे दिहुनदोंमोन 84आव, जाय सावथुना डकुमेन्टारिमोन आरो बियो आबुं सावथुन नङा। आबुं सावथुन हिसाबै जोंहा आलायारना 86आवमोन आरो 86आव दिहुनजेननाय नैबे सावथुनानो गिबियावनो जोङो रजत कमल बान्था मोननो हादोंमोन। नेसनेल लेभेलाव गिबि सावथुन बर'फोरनि गिबि सावथुनानो गिबि आरोबाव रजत कमल बायदि बान्था बेबो नेसनेल इन्डियान पेन'रामायाव मोननो हादोंमोन। बे जोंनि थाखाय जोबोद गोग्गानो गोनां बाथ्रा। जाय एचिभमेन्टखौ आसामा दिनैसिमबो मोननो हाथ'वाखैमोन, बै समाव जों मोनदोंमोन आरो। स' बेनो फोरमान जोंनि थैयाव जे दङ सावथुना। नाथाय समजों लोगोसे जोंहा ओरैबायदि सिटुवेसनजों जों बर'फोरा थावरिबोनो गोनां जादों, जेराव जों सावथुन बानायनो एबा सावथुननि बागै साननो समबो मोनाखैमोन। 86नि उनावनो जोंहा एबसु आन्दलन फैलायबाय। ओरै जोंहा मानिबा दावराव दावसि गावजों गावनिबो दङ। बेफोरबायदि दावराव दावसि जायै जायै जोङो 93आव जेब्ला BSc एकर्ड जायो अब्ला एसे सुखु फैदोंमोन। बेनि उनाव माला दैमारिया सुरु खालामबाय दिहुननाय। बै समाव जों माखासे MD प्रडाक्सननिफ्राय कार्बि आंलंनिफ्राय जोङो नोंनि थाखाय आंनि जोनोम, खिथेरनि अर, महर बायदिसिना सावथुनफोर जों नुनो मोन्दोंमोन। बेहेर, रैखाथि बेफोरबायदि सावथुन बे समाव मोनसे ट्रेन्ड फैदोंमोन। बेनि उनाव फैयै फैयै जोंहा फैलायबाय गेजेरावनो आरो माब्लाबा सावथाल दावराव, माब्लाबा माने मुस्लिमजों दावराव, बेबायदि जायै जायै जों दिनैसिमहालागि नै BTC एकर्डआलागि 2003 जोङो खामानिखौनो मावनो मोनाखै। जों बेनि उनावसो नै दा सावथुननि बागै सानदोंमोन। गुबुन हारिया बै समाव जेब्ला खामानि मावबाय थादोंमोन, बै समाव जोङो गथ' गथाय बानानै हाग्रा खाथिंनाय, हौवाफोरा खारखुमानानै हिनजावफोरखौ ज' बोजोंबा स्कुल न'आव दोननाय, बेबायदि सिटुवेसनजों जों फैदों बर' जाथिया। जायनि जाहोनाव जोङो बेफोरबायदि सिनेमानि बाथ्रा साननो हानाय जोंहा सिटुवेसन गैयामोन। निस्सय 86नि उनाव जुदि जों सिटुवेसन मोननायमोनब्ला दिनै जोंनि सावथुन मुलुगा आरोबाव देरसिनबावगौमोन आरो अरसिनबावगौमोन होनना जों साननो हायो। गोबां उदाहरन दङ। जोंनि दामनाय देनायनि खेथ्रआवनो बुं, दिनै हादारन राजस्थान बायदिया बा गुजरात बायदिया औवा बिजौ थनै लानानै बिसोरो ओरै दामो, जायखौ बिसोर दान्दिया होनना बुङो। बेखौ बिसोरो इन्टारनेसनेल लेभेलाव मोनसे इन्टारनेसनेल दामग्रा आगजु होननानै बिसोरो स्वीकृति होनो हादों। दान्दिया, औवा बिजौ मोननै दामनायल'। दिनै राजस्थान बायदियाव मोनसे जौदु दङ, जों जेखौ माने दैमायाव थांना जौदु माबा लायोना, बेखौनो दामनानै बेखौनो मोनसे दामग्रा आइजें हिसाबै बिसोरो इन्टारनेसनेल लेभेलाव प्रसेस्टा खालामनो हादों। खिन्थु जोंनि बर'निखौ नाय, जोङो सिजौ दंफां फांसे दाननानै बिखौ गेजेरजों गेजेर सुफ्लंनानै हाफ्लंनानै बेसेबा दिन फोराननानै बेवहाय मानिबा बिगुर लगायनानै बेखौ दामनो हानाय खाम बानायो। खिन्थु जों दिनैसिमबो बेखौ नेसनेल लेभेलावबो लांनो हाबावाखै। बैनिबो सिफुङा 6टा थायो गुदुङा, नाथाय बर'नि सिफुङा मात्र गरंबाल' थायो। बे गुदुंबाजोंनो जों 18टा खेराइ आयदाखौ दामजोबनो हायो। खिन्थु जों दिनैसिमबो बेखौ नेसनेल लेभेलाव दामग्रा आगजु हिसाबै जोङो दिन्थिनो हायाखै। भाय'लिनाव 4 स्ट्रिं थायो, नाथाय बर'नि सेरजायाव दोंथामल' स्ट्रिं थायो। दोंथामजोंनो बिसोरो दामजोबनो हायो बर' मेथाइ, बैदासि मेथाइ, देमसि मेथाइ। खिन्थु जों दिनै बेफोरखौ गुबुन लेभेलाव लांनो हायाखै। मावनो गोनां गोबां दङ, खालामनो गोनां गोबां दं। आरो बेफोराव बे सावरायनाया जाया, माब्लाबा निसय सम सुबिदा मोनबा मोजां सावरायगोन बयबो जयै। दा जायखिजाया सावथुना बेनो, जों जायखिजाया हालामाव दिनै नोंथांमोननि हालामाव फैदों, निस्सय नैबे सावथुना नोंथांमोननि बयनिबो मोनसे इन्सपिरेसन जानो हाथों। बर'नि गेजेराव सावथुन मोजां मोनग्रा एबा सावथुन खालामनो मोजां मोनग्रा एक्टर, एक्ट्रेस, सिंगारफोरनि आंखाल गैया, दामग्रा देग्रानि आंखाल गैया। नाथाय जोंहा आंखाल मोनसे बिजोंनि, मेडियानि, मोनसे प्लेटफर्मनि, जाय प्लेटफर्मा जोंहा गैया। जायनि जाहोनाव जोंनि गोबां टेलेन्ट गोनां, गोबां माने टेलेन्टेड जायफोर जोंनि गेजेराव दंब्लाबो बिथांमोना बेबायदिनो उजिनानै बेबायदिनो गोमोरलांफिननो गोनां जायो। टेलेन्टआ गावनि गाव सिङावनो थांफिननो गोनां जायो, बेबायदि खाबु गैयिनि थाखाय।
निश्चय नैबे सावथुना नोंथांमोननि नैबे ओनसोलाव जाखांफुनाय उन्दै उन्दै लाइमोनफोरखौ माबा मोनसेबाबो थुलुंगा होगोन, बिथांमोना इन्सपिरेसन मोन्थो, लोगोसे बिथांमोनाबो इयुनाव थांनानै दहाय जोंहा मेन्डेला आदा बुंनाय बायदि साफा सानैबाबो नोंथांमोननिफ्रायबो सासे प्रफेसनेल आर्टिस्ट जाहैनो हाथों, जिहेतु सावथुन खालामनानैबो मानसिया जानो हायो, सोलिनो हायो। स' बेफोरबायदि जाथों बेखौ आसा खालामो। सोरबा टेलेन्ट दं बेखौ बादा होनो नाङा, बिमा बिफाया एसे नोजोर होनानै आब्रुथि लाखिनानैल' दावगालांनो हो, आं बेखौ आसा खालामो। जोबनायाव बारा गोबाव बुंला, गोबां आलासिफोर दंबावो, लोगोसे सावथुन दिन्थिनायनिबो समा फैगासिनो दङ। जोबनायाव सावथुना बयजोंबो अनसायनाय मोनगोनखौ मिजिंथिबाय। लोगोसे जोंहा आर सानजारांनि बिगोमा मनिष स्वर्गियारि बिथाङा आंखौ बेवहाय लिंहरनायनि थाखाय आं बिथांखौबो साबायखर बावनानै बयखौबो खुलुमनानै एसेयावनो फोजोबथ'बाय। गोजोन्थों।